आंहा जेबोआनो गैला नोंखौ माबा बुंनो आंहा जेबोआनो गैला नोंखौ माबा बुंनो सोंनो बावबाय नोंनि मुं आरो नों थानाय थं माब्ला लोगो मोनबावगोन आंलाय समा बारग'लांहांहां। मुदा माथो मोजांथार दिनै रायलायजागोन बायदि मोनदों आं। नारजि बुदां दाना बिराद मेथाइ खनग्रा जाथारबाय माथो नोंलाय फांसनफोराव नोंखौ लिंहरनो होनांसिगोनहाय। मा दासो मिथिदों नामा आंनि टेलेन्टखौ? नैबे नारजि बुदाङा मा रोंगौ मा रोङा आंनि टेलेन्टखौ मालायजों खावजानो गिनानैसो आं लाखुमानानै दोनो। दुगायानो बाराथार। मा होनखो दुगा? सैथो बाथ्रासो बुंदों आं बेवहाय दुगा जानायनि बाथ्रा बुङाखै। माबा बे सन्थला मोना ओंखाम गोरलै जानो लिंहरदों आरजबो गाबगोननो नोंखौबो लिंहरदों। आच्छा आरजबो गाबफानो हागोन ना नोंबो? आच्छा ओमफ्राय माथो नायबाय थादों नोंलाय लेपटपावलाय? फैदो ओंखाम जानोसै। हाथरखि नागिरगासिनो दं आं लेपटपाव। मा हाथरखि? नोंसोरल' अखासि नागिरो नामा? आंबो हाथरखि नागिरोब्रा। ओइ नारजि बुदां जाबाय फैद' ओंखाम जानोसै। र हाथरखिखौ नागिरगोरथारनोसै आं। ओरैनो अखासिनि बदनामखौल' लानो हायाना आं अखाजिजों लोगोसे हाथरखिखौबो नागिरफानोसै। जाबाय दे नारजि बुदां मोनथियावसो नोंखौ बुंदों दा नोंबोथ' आंखौ बिदि बुंगौमोन ना आंनि फाइलाव बेबायदि गोजाम लाइजाम मोनोबा आरो लाइजामनि रावफोरा एखे जाजोबोबा सोर डाउट खालामा जानो दे बुंलाय। आरो मिथिगौ ना नारजि बुदां आंथ' अखासिखौ माबायदि नायनोसो लुगैबाय अखासिनि महरा नोंनि बायदिथारनो माने नोंनि महरा अखासिनि बायदि आरो बेनिखायनो नायनो लुगैथारबाय आं माबायदि अखासि। नोंसा आफाया मालाय अखासिखौ जि गोसो थोयोमोन जायनि थाखाय खानाय सावलायलायना लादों मालाय बिहावसोआ। आच्छा दानाबा अखासिखौबो नायगिरनो ओंखारबावबाय। मा अखासिखौ रायहैसिगोन नामा नोंलाय? नायगोन आरोहाय नोंनि महरा अखासिनिजों एखे नालाय बेनिखायनो नायनोसै आरो माबायदि अखासि बियो। नारजि बुदां नों नायनो लुगैया नामा अखासिनि महरा माबायदि? मानो नायनो लुगैलाबायनांगौ जाखो गोदाव सोरावलाय? नोंसा आफानिसो एक्स गार्लफ्रेन्डमोन दा? आफानि गार्लफ्रेन्ड जानो हागौ आंनिथ' नङाना। माखौ इसेबां कुइसन खालामबाय थायोब्रा नोंलाय? खामानि मावगासिनो नों सिरि था। सिरि थागोन दे सिगाङावनो ओंखामखौ जाफैग्रोदो। गथ'फोराबो अमा राजामोननावसो दंहैयो अमा राजामोननाव थिनहरदों आं दा मोनायाव फैथोंसै। आच्छा ओमफ्राय खोनासं आं हले अखासिखौ नायगिरथारगोनहाय माबायदि अखासि नायथारगोन आं जायनि थाखाय आंनि बिखुनजोआ रायखुसि होनजालाय लांदों। सरि होनफ्लांदोंसो लाइजामाव रायखुसि होनायखायसो आङो बुंदों दा आंथ' गाव गोसो जानानै रायखुसि होनाखैना बिखुनजोखौ नायनो लुगैथारदों आं माबायदि अखासि। मा खालामो खालामहैथां आंखौ जेबो बुंबाय थानांला ओंखाम खुरैयो ना मायो खुरैथां। अके बस आपकी हुकुम सर आंखौ बे। गोदाव सोराव माबा नांजानायनि अखासि नागिरनो ओंखारलायबाय। खर' एम्फौ गोनांखाय मानबाय थायोलै बेना बेनि खर'नि खानायखौबो सावनानै होनांसिगोन केरासिन लखबना होमबासो जासिगोन खोमा बेनि खर'आ थान्दा। खेरें मेरें जालाबाय थागोन नंनायनि नङैनि मा खालामगोन मा थागोन जाबाय थागोन मानसियानो दलर थानायखौनो नुला आं बे मानसिखौ माबा अखासि नागिरनो ओंखारलायबाय। मालै गिफ्ट होनानै आंखौ बुरखायनो नागिरखो ना माखो? अन्नानै जोंनि मावनाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होदो आरो नैबे गिफ्टखौ आजावदो। साला स्वाद गथ'फोरा आंखौ बुरखायनो थाखाय गिफ्ट लानानै फैलायबाय दा गोसोआनो गलिलाबायगोन ना आंना। मा सानखो आमाय लादो नों गिफ्टआ। बैयाव दोनहैथां। नों लाबासो नों आंनि आखाइनिफ्राय लानांगोन होमबासो फोथायगोन आं। लायला मोसे अखा गथ'लै मा जालायखो? मा होनखो? माबालाय हांगारिया हौवा मोनैनि थाखाय गाबगासिनो होनदों। आंखौ फोथायाखै नायबानो जाबाय गाबगासिनो। आच्छा नंमारगौ नामा? फावगालि गिफ्टखौ बैयाव दोनथ'। जागोन दे वेल डान फावगालि वेल डान। नोंसा आफाया आं लाबोनाय गिफ्टखौ आजावगोन आरो मानो आजावा बे गोसोजों आजावखाबायानो गोसो सिङाव मा सानो मा बेरखाङो मा दुखु जायो बेखौ मोखाङाव लाबोआलै आफाया देनजारथार मानसिया आं हले बुजिजोबखायो। होमबा जोंखौबो रागा जोंगाबाय नामा बियो? रागा जोंनायलाय जोंगाथ'नाय नङा बियो थाबनो अब्लाबो नोंनि गिफ्टखौ आजावखाबाय बियो। अके दे नों जिरायथ' आं आइजों दसे रायलायहैनि। जागोन दे। अन्नानै
आमाया आंखौ गावनि बिहामजो महरै एक्सेप्ट खालामबानो जाबाय। मायावमा राजाया जाहाथे आंखौ गावनि बिहामजो एक्सेप्ट खालामो, बेनि थाखाय आं थै-थां जुजिगोन। नांगौबा दसे रायजागोन, नांगौबा सोबा जागोनबो। जेरै एमाव राजाया आंनि थाखाय आंनि आइजों रायजायो, आंबो बिदिनो रायजागोन। आच्छा, गाबलायदों। अफ्रि बेटी, मानि दुखु जादों? ओंखाम मोनजादोंना मोलोङाखै ना दैखौनो मोलोङाखै? हा? सोर थैनायनि एसेबां दुखु जादों? नों सिरि थाथ'। अफ्रि बेटी, सोर नोंखौ मा बुंदों? हा? सोर नोंखौ रायदों? खोन्थालाय आंनो। ए आंनि राजखुंगुर, दसे अननानै सिरि थाथ'। थांगोन ना? थांगोन ना नों बेनिफ्राय? थां। अफ्रि बेटी, आंनि हांगारि आइ, नंगौ नामा? हौवा मोनैनि दुखु जादों नामा? नंमारगौसो होमबा। दानो मानो हौवा नांगौ जाखो नोंनोलाय? हौवा लानो थाखाय मेल्ला सम दंबावोलै, मिन्थिबायना? दानो मानो लोखो सोखो होंगो दोंगो जादों? जेन गाबोननो फैनानै बुहुमा थुब्ला गावसासिगोन, बारहुंखा सुनामि फैनानै बुहुमानो जोबस्रांलांसिगोन बायदि दानो मानो इसेबां दुखु जादों? हा? नोंखौ गोसोम होननानै बासिदों? सोर बियो नोंखौ गोसोम होननानै बासिग्राया? आच्छा, गोसोम होननायनि दुखु जादों नों? आच्छा, नोंनि लोगो? गोसोम डायमन्डखौ सिनायाखैलै अफ्रि बेटी, नों टेनसन लानाङा। आरो सोर बायदि सेंग्राया नोंखौ बासिदों गोसोम होननानै? गाबोन आंखौ लानानै थांबाय स्कुलाव, आं गासैखौबो थिक खालामनानै फैगोन। नंगौथ' आरो दा नों बेखौनो एसेबां दुखु जाबाय थायो नामा? दुखु जानाङा, गाबनांला दे। जाय लोगोआ नोंखौ बासिनाय मानसिजोंनो गोसो थोलायदों बा नोंखौ नायनो हायै मानसिजोंनो लोगो जादों, नोंनि बेस्ट फ्रेन्ड नङा बियो। लोगोआ जाहैबाय नोंनि दुश्मनाबो बिनि दुश्मन जानांगोन। नों जायखौ मोजां मोना बेबो खेंसालियै मोजां मोना जागोन। बेफोरसो बेस्ट फ्रेन्ड। आरो बुहुमाव बेस्ट फ्रेन्ड मोननो गैयानो होनजायो। एसेबां सानै सानै लोगो नुलायगोन ना, बेस्ट फ्रेन्ड होननानै बुंलायलायगोन ना? आसलथे बेफोरखौ बेस्ट फ्रेन्ड होना, ओरैनो फर्मेल लोगोसो होननानै बुङो। बेस्ट फ्रेन्डआ जाबाय नों थैबा आंबो थैफागोन, नों बहाबा बारजुमनानै गोलैबा आंबो गोलैफागोन, नों जुदि थैना थांनायनि उनाव सोरगोपुरियाव थांनो गोसो आंबो थांफागोन, नरकपुरियाव थांनो गोसो आंबो नरकपुरियाव थांगोन। बेफोरबायदिखौसो बेस्ट फ्रेन्ड होननानै बुङो। बे बेस्ट फ्रेन्डफोरा गाज्रि मोनसिगोन खोमा, आंखौ माबा सानसिगोन खोमा, बेफोरबायदि साना। जि गोसोआव फैयो बेखौनो बुंलायलायो, नांलायगोनबो, मोजांबो जागोन, अनलायलायगोन। बेफोरखौसो बेस्ट फ्रेन्ड होनो। बे नोंनि बेस्ट फ्रेन्ड नङामोन, मिथिबाय? नोंखौ बासिनाय सेंग्राजोंनो बे गोसो थोलायदोंबा बे नोंनि जिबौ लोगोसो, जिबौ बलेथ' नागिन, मिथिबाय? बेनिखायनो गाबनांला। थां, सिखारदो, मोखां सुदो, देलायदो, क्रिमफोरा फुनदो, थां थां थां, बहाबा दसे गेलेहैदो, बेरायहैदो। थांगोन दे। सोर सेंग्राया नोंखौ गोसोम होननानै बासिदों बे सेंग्राखौ आं सबक सिखायना फैगोन, टेनसन दाला। गावनावनो सोंनानै लादो, नोंसोर हिनजावजों हिनजावसो मोजां बुजिसिनगोन, सोंनानै लाबानो जाबाय। जागोन दे। अफ्रि रानि, जिरायनो हागोन ना? अफ्रि रानि, मा जादोंमोन? आंखौ सासे सेंग्राया गोसोम बन्दिति हांगारखाय होननानै बुङो आरोना। ओमफ्राय बे सेंग्राखौनो आंनि बेस्ट फ्रेन्डआ गोसो थोबाय। बिदिसो जादों होमबा? जेबो नङा दे, दिनैनिफ्राय नों बै सिख्लाजों लोगो जानांला। बेनिखायनो दुखु मोनदों आं जायजों इसिबां मोजां लोगो जाबाय थायो। ओमफ्राय जाय सेंग्राया आंखौ नायनो बायो, जाय सेंग्राया आंखौ बासियो, बे सेंग्राखौनो आंनि बेस्ट फ्रेन्डआ गोसो थोबाय होननानै। ओमफ्राय आं बेस्ट फ्रेन्डजोंबो रायलायनो बाबाय। दे, जेबो नङा, बेफोरखौ सानबाय थानाङा, बेफोरलाय जाबाय थाखागोन। बुहुमाव बेफोरबायदि बिराद गावनिल' खोथा सानग्रा लोगोफोर मोनगोन। बेनिखायनो नों टेनसन लानाङा दे। माबाफोर प्रब्लेम जादोंबा आंनो बा नोंसा आदा एमाव राजानो खोन्थाबानो जाबाय। आदा एमाव राजायाथ' नोंसानावसो थाहैबाय। नोंबो जोंहानाव फैनो हागोन, नोंबो जोंहानाव थाफानो हागोन आंजों। नंगौ? औ। आंखौ आफाया हगारहरनाय नङा खोमा? हगारहरगोन, आं सोंगोन दे। नों जुदि जोंहानाव थांनो लुगैदोंबा आंजों थांफानो हागोन दिनैनो। नंमारगौ? औ। थेंक इउ बाजै। वेलकाम अफ्रि रानि। थेंक इउ आदा थफिराम, आंनो फैसा होनायनि थाखाय। जेबो नङा दे एलबार्ट, फैसाखौ मोजां खामानियाव बाहायबानो जाबाय। जागोन दे आदा। ओमफ्राय
गार्लफ्रेन्डफोर दङ नामालै गार्लफ्रेन्डफोरनोसो गिफ्ट बायना हैनो नागिरदों नामाब्रा बे 5000आवलाय मा जानोब्रा आजिखालि आदा आंनि थाखायसो नांगौलै होमबाबो आंनो खोन्थानो हायोना मानो फैसा नांगौ नोंनो पार्सनेल बुस्थुफोरनि थाखायब्रा आदा बेफोरखौ सोंबाय थायो नामा नों बाजेनि टेनसन लालै आदा क्रिसमासाव बाजे गैयाबा बोरै जानांगौ जाखो नंगौथ' आरो आंहा बेखौसो साननो बावगारदों दे थां इन्जय खालामै थां जागोन दे आदा न'आवल' रावनोबो खोन्थानाङा दे आदा आं नोंनिफ्राय फैसा लादों होननानै बाप्पावै मानोलै ओरैनोब्रा आदा दे जागोन बाप्पावै आंखौ थगायाखैथ' बे एलबार्ट'आ माबाफोर गाज्रि बुस्थु लायाथ' बियो दानि जुगनि सेंग्रा जालायफोरा मालायखौ नुबानो लोखो सोखो सोलोंफायोना थिगबो गैयालै आंबो बांद्राय नोजोर होनाय जालायलाङालै उनावहाय माबा मोनसे प्रब्लेम जायाबानो जाबायलै खोमाया हमना साफ्रेजोबगोनलां जुदि माबा मोनसे गाज्रि खामानियाव बाहायो आं होनाय फैसाखौ सिनायाखै बियो टफिरामखौ गोदो नैबे टफिरामा बेसेबां सेंग्रा सिख्ला बुनो मोन्दों बेखौ ताल गैया बियो बेसेबां मेल मिटिं सेंग्रा सिख्लाफोरखौ हमै बुनाय रेकर्ड दं आंनाव जुमाय लोंनाय सिगारेट सोबनायफोरखौ जायगायावनो नुनानै बुदबलाबायनाय रेकर्ड दं आंनाव दा जुदि गावनि फंबायानो बिदि जायो आरनानै गोनायाव गाखागोनलां आच्छा बेफोरखौ बाद होदो देग्लायनि क्रिसमासखौ गाजा गोमजायै हगार हरथारनांगौ आंहा बेनिखायनो बादालिखौ जेरैबाबो लाबोथारनांगौ बियो बहा खारना थाया मानो हा सिङाव थाखोमाना थाया मानो गवा माथो बादालिया आंनिखा अराय जिउनिखा बादालिखौ खबर लाहैलायनोसैलाय गारि सारि लांलालै थाबायनानै थांनोसै एसे मोदोमफोरा देरलायलांबाय मोदोमफोरखौ एसे फिसा खालामहैनोसै ए माबा दिनैनो थांफिननोसै आरो हर थालांला आफाया थिनागौ माने हर थानो हानाय नङालै आइ ओमफ्राय मोनसे खोथा गाबोननो फावगालिनि फरिखा दं फरिखा दङ जोबाखै होमबा बेना आंना जोब्बाय बेना जोबाखै माने जोंना साबजेक्टआ एसे बेलेग आरोना बेनिखायनो ओमफ्राय जानाय लोंनायफोरालाय माब्रै आबा नोंथ' ओंखामफोरखौनो दसेनो खेबनै खेबथाम उखैयो मालाबा ओंखामफोरखौनो हर गेजेरावसो जालाबायो दालाय बोरै जाहैदों नोंलाय मादै हाफांमोना एसे बिराद डिसिप्लिनलै बिसा टाइम मथे जायो टाइम मथे लोङो गासिबो खामानिखौनो टाइमजोंसो खालामजोबखायो अब्लाथ' मोजांनिनो बाथ्रा माथो आबा टाइम मथे जाबासो टाइम मथे लोंबासो मोजां जायो आंबो एसे मोजां मोनग्रा जाबाय दाना देहाखौ टाइम मथे जानांगौ टाइम मथे लोंनांगौ गासैबो खामानिखौनो टाइम मथे खालामोबा जामारोलै आइ मोजां जामारो ओंखायनो माहाजोन मानसिफ्रा टाइम मथे मावनाय दांनायखायनो मालाय माहाजोननिफ्राय माहाजोन जालांसिनदों खोमालै बै करोड़पतिफोरा माथो टाइम मथे जाबा टाइम मथे खामानि मावबा गासैबो खामानियानो आग बारायो आबा दिनै मावगोन गाबोन मावगोन होननानै थाबाय थाबा जाया दानि जुगाबो गोदोनि जुग बायदि नंला जों उन्दैफोरनि बायदि समाबो थाब खारसै आबा बेनिखायनो टाइम मथे सम मथे मावनांगौ दांनांगौ दे आबा दाथ' नों मालायनि न'आवनो दं आबा नोंनि खरसाखौबोथ' हाफां मोनासो होबाय दङ बेनिखायनो बिसोरनि गोसोखौ दुखु होहोना दे आबा जागोन दे आयै दे आबा ओंखाम जानानै थांबानो जाबाय आं ओंखाम संखाबाय जागोन दे आं आफाजों एसे रायलायहैनोसै दे रायलायहैथां बाहेराव दङ खोमा बियो आच्छा बार थाबानि लारा हेलौ ओइ बम्र बहा दङलाय माथो निउसआव आंनि जेबो खौरां ओंखाराखैब्रा आंनि मोजां खौरांखौ माला होगोन सनथलाखौ एसे खबर ला सनथलाया एसे हाइलाइट जाहांनो हमदों मानसिया बेखौ मोजां मोनग्रा मानसिफोरबो दं सनथलाखौ गाख्लायनांगौ बेनिखायनो थाबैनो माबा मोनसे खालामदो आच्छा बार थाबानि लारा मा जाखो आमाय आङो अफ्रिरानिखौ जोंहानाव लांनो नागिरदों मानि थाखाय ओरैनो आलासि जानो गैया स्कुल दं फरायनांगौ थांनो मोना आफा हरसेल' थाहैगोन प्लिज गाबोननो फैफिनगोन आं गैया बबेनि सिबां देवानि जाबाय थादों आं जेरावबो थाङानो आफा थाङा आदै मादै मोनाव थांबाय थानाया बावबाय गैया न'आव थाबाय था प्लिज आमाय हगार हरफाना गाबोन दोनफैफिनगोन मोना थांनो मोना आबा प्लिज ना आं होमवर्क खालामजोबखाबाय गासिखौबो रेडि खालामजोबखाबाय बे दाउराव जानावल' आलासि जानानै गाबोननो फैफिनगोन आच्छा थाइबानि लारु उल्टां पुल्टां माबा मिबि जाबा आंनिफ्राय गाज्रिसिन रावबो गैया दै जागोन दे आफा थांनो मोनसिगोन खि जागोन आं थाबैनो खामानिफोरखौ मावगोन दे दोनथ'बाय बम्र औ मा जाखो नों दाना माने न'खराव मा दं मा गैया खबर लालाहाय बम्र न'आवबो ओंखाम जाला न'आव माइरं दङ ना गैया बेफोरखौबो थाल लाया नों थानानैलाय आंलाय माथो थाल लाबावनांगौ जाखोब्रा नों न'नि हिनजाव मानसिया ताल लायाबा आं बाहेराव खामानि मावग्रा हौवाया बोरै ताल लानांगौ जाखो न'नि खामानिखौ हिनजावाल' थाल लानांगौ बे नङा मिथिबायना हौवायाबो बे न'आव उन्दुयो थायो हौवायाबो न'नि खामानिफोरखौ नायनांगौ एसे आंबोथ' बाहेराव खामानि मावोना आंलाय बाहेराव खामानि मावनानैबो न'आव मावफैयो माथो ना हिनजावफोरनि आखाया दसथा नामा नोंखौलाय सोर मावनो होदोंब्रा मावनाङाना नांगौबा न'आवनो ओरैनो जिराय जा
नोंमालाय जेबो बुंनांला आंखौ नों मा मावो मावबाय थाब्रा आंखौलाय मानो गेजेराव लाबोबाय थायो न'आवबो एसे एनै नायनांगौ आरो न'आव मा जादों मा जायाखै मा दं मा गैया बारिनि हाग्रा बंग्राफोरखौबो एसे दानस्रांबाय आबो जिबौ हाबनानै थायो मायो बेफोरखौबो एसेबो थाल लाया आरो हाजिरा होब्रा हाजिरा बेफोर खामानिखौनो हाजिरा होलायलायो आरो दसे मावबानो जानायानो ओइ बांद्राय बुंबाय थानाङालै आंहा दा अफिसाव खर' गरम जाहैलायगोन दाना आंनि बुंनायफोरा खर' गरमसो जाग्रा जाबाय आरो आंनि ओंखाम ओंख्रि संनायबो जाला गथ'नो मा नांगौ मा नाङा उदिसबो लाला फनावल' आं सोरखौबासो गोसो थोबाय आं सैथो खोथाखौसो बुंदों दा नों सोरखौबासो गोसो थोबाय नामासै गोसो थोबायबा थोबाय होननानै बुंनानै लाखा मानो होनोब्ला नोङो फनखौनो दांनो होला फिसाजोआ फन दांनो नागिरबाबो होआ बिराद सोलायलांथारबायहाय नोङो आं जेबो खालामाखै आरो आंखौ जेबो बुंबाय थानांला माबा मोनसे बुंजानोनो हाला आरो नोङो बब्र' हा न'नि हौवा मानसि जानानै न'खौबो एसे गुमुर लायाबा बोरै जानो दे जाबाय उनाव रायलायनोसै अफिसाव थांनो गोबाव जाबाय आंहा जेबोखौनो मोजां रायलायजाला जेबोखौनो बुंजाला मा नांगौ फन खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आं थांसै सोरबा हिनजावखौसो गोसो थोखाबाय बियो बेनिखायनो एरा सैया खालामग्रा जाथारबाय आंखौ सोर हिनजावखौ गोसो थोदोंथाय नायगिरनांसिगोन र' देखो बुनो बोरायबायलै हाफां आरो आइ बिखुनजो दे जेबो नङा ओमफ्राय नारजि बुदाङालाय फैगोना फैयानो फैगोन होननानै बुंदों फैगोन बियो ओमफ्राय दुमफाव दिनैसो नुथारबाय नोंखौ औ दिनैसो नुजाखादोंबा आङो खावब्लेब्लेनो माथो खबर दुमफाव दंलाबायो दे आरो ओंखाम गोरलैयाव खामानि मावनो होननानै लिंहरबायलां दुमफावखौ आंहालाय खामानि मावनायावल' बाहागो गोग्लैखायो नङा होमबा बेवहाय पिकनिक जानो थांनायावबो ओंखाम ओंख्रि संनायावनो नोंना दिन थाङो नामा फट' सट' लानो मोनामोन नामा औ आरो बेनिखायनो पिकनिक थाङा बे बारावबो दुमफाव नोंनि थाखाय मोजां हौवा नागिरना होगोन आं थै बे माबा हौवा नागिरनोल' ओंखारबाय थादों दानो ओंखाम जोंखाम सङालासिनो थांजागोन आंजों जंखायसे जाम्बिलाय होमबालाय आरज गाबनो जिरायहोलांदो दे दे दुमफाव नों लाहार फाहार खालामहैदो नामा जागोन दे नोंसोर आरज गाबबाय था आं एसे खामानि मावहैनि जानाय लोंनायनि अनलाफोर देहैलाबायनोसै आं दे जोंहाबो ओंखाम गोरलै जाहोनांगौमोनहाय दिनानो बालायलांसै नोंसा उनाव खालामदो दिनै जोंहानिखौ खालामग्रोनोसै औ दे जिरायदो माखासेया फैहोगासिनो बिसोर आच्छा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलै गाबोननिफ्रायसो मोजां आयदानिफ्राय जों भिडिअखौ स्टार्ट खालामगोन माने गाबोननि एपिसोडखौ दे दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय ओमफ्राय नोंथांमोना बुङो जे दुमफावनि केरेक्टारखौ बांद्राय स्ट्रं होला होननानै नैबे एपिसोडआव दुमफावनि केरेक्टारखौ एसे खम नुनाय मोनसिगोन नाथाय नोंथांमोना सेकेन्ड चेनेलाव दुमफावनि केरेक्टारखौबो बराबर नुगोन आरो सेकेन्ड चेनेलाव धामाका जाफुगासिनो नोंथांमोना थांनानै नायथां जायफोरा अमा राजा सेंग्राखौ मिस खालामो हाफां सिख्लाखौ मिस खालामो नोंथांमोना नुबाय थागोन आरो गोदान कापोलनि लाभ स्ट'रिखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन थाबैनो बेनिखायनो जायफोरा लाब्रा बड' कार्टुन नैबे चेनेलखौ नायबाय दङ बिथांमोना जोंनि सेकेन्ड चेनेलखौ नायथां आरो जोङो सेकेन्ड चेनेलनि नामखौबो सोलायनोसै जिहेतु नोंथांमोना अमा राजाखौ जोबोद मोजां मोनो बेनिखायनो मोनसे फोसावनाय जोंहा अमा राजानि चेनेल बानायनानै होनोसै सेकेन्ड चेनेलखौ अब्ला नोंथांमोना जायफोरा अमा राजाखौ बिराद स्क्रिनाव नायबाय थानो लुगैयो बेखायनो जोङो अमा राजानि स्क्रिन टाइमखौबो होगोन गुबुन केरेक्टारखौबो होगोन नाथाय जोङो अमा राजानि नामखौ होनानै होनोसै नोंथांमोना अमा राजानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बर्थमान नामा लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलानो जानानै दं जोङो थाबैनो सोलायनोसै दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो बिराद गोजांदोंलै लोगोफोर गोजांनानैनो भिडिअखौनो बानायनो रोंला गरम बोथोरबाबो जाला गोजां बोथोरबाबो जाला जेरैबो महा जाला